दायो आङो दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कुबिरालि हालामनि खरगेश्वर बर'नि न'खरावहाय बिथाङा सासे महरगिरि लंथाइखुलि महरगिरि आङो बिथांनि न'खराव फैनानै बिथांजोंहाय फंनैसो रायलायनो फैदों मानोना बुङोब्ला बिथाङा सासे महरगिरि होननानै जों बयबो मिथिगौ आरो जों नुबोदों बिथाङा गोबां गेदेमा सुबुंनि महरफोरखौ दानबोदों दा जों बेनिखायनो बिथांनिफ्राय जों फारि फारि सोंगोन जाहाथे जोंनि ओनसोलजों लोगोसे गुबुन सारा दुलाराय बुहुमनि मानसियानो एबा दुलाराय भारतनि मानसियानो बिथांनि सोरजिनाय एबा बिथांनि हुदाखौ मिथिनो हायो बेनिखायनो आं दायो बिथांनिफ्राय बहा बोरै फरायदोंमोन एबा बोरैहाय बे हुदायाव थांनानै सोरजिनो लाखो आं बेखौ बिथांनिफ्राय दायो फारि फारि सोंगोन गिबियावनो जोंनि बड' लाइभ 24 चेनेलसिम बरायनाय जाबाय खुलुमबाय नोंथांखौ जों नुनो मोनदों नोंथाङा गोबां उन्दैनिफ्रायनो एबा गोबां साननि सिगांनिफ्रायनो महरफोरखौ सोरजिबोनायखौ जों नुनो मोनदों दा बेनिखायनो आं बे महर सोरजिनायनि दिगावहाय बोरै हाबखौ आं बेखौ सोंगोन नाथाय बिनि आवगायावनो नोंथाङा फरायनायनि फर्मेल इडुकेसननि सायाव एसे सोंनो लुबैबाय नोंथाङा गिबियावहाय बहा फरायजेनदोंमोन? औ आङो जोंनि बे खासिबारि गुदि फरायसालियाव आङो बर' मिडियामाव फरायदोंमोन बिनिफ्राय आङो हाई स्कुलखौ फरायबाय सेंगापारा हाई स्कुल कलाइगाव टाउन खाथियाव बिनि उनाव आङो मेट्रिक जोबनायनि उनाव कुबिरालि हाई सेकेन्डारियाव एडमिसन लाबाय बिनि उनावनो आङो सेकेन्ड इयार मोननाय लोगो लोगो आं एन्ट्रेन्स लिरबाय माने जोंनि गभर्नमेन्ट कलेज अफ आर्टआव बेयाव एन्ट्रेन्स लिरनाय लोगो लोगो आङो सिटखौबो मोनबाय गिबि खेबावनो आं बे हिसाबै गुवाहाटी आर्ट कलेजाव एडमिसन लाबाय 2005आव आगस्टनिफ्राय क्लास जादोंमोन आंहा मोजाङै गोसो दं बेनिफ्राय बिदिनो आङो BFA खौ फोजोबनायनि उनाव बेचेलर अफ फाइन आर्ट्सखौ फोजोबनायनि उनाव मास्टार्सखौ लाबाय आङो पान्जाब इउनिभारसिटियाव जितु पान्जाब इउनिभारसिटिनि आन्डाराव गभर्नमेन्ट कलेज अफ आर्ट एन्ड क्राफ्ट चन्डीगढ़आव बेयाव आङो मास्टार्सखौ फोजोबबाय MFA होनना बुङो जोंनि मास्टार्सखौ फर्मेल इडुकेसना बेसिम फरायबाय आरो आङो दा मिथिनो हाबाय नोंथाङा MFA खालामबाय दा आर्ट्सनि आयदायावहाय थांबाय नंगौ सार दा बेखौ बहानिफ्राय थुलुंगा मोननानै बे आयदायाव थांखो? बेथ' बहुत इन्टारेस्टिं एक्सुवेलि आङो उन्दैयाव माने स्कुलाव थांब्ला लोगोफोरखौ माने मोजां मोजां आखिनाय नुयोमोन आरो सावगारि आखिनाय आंनि बेलायाव थारमाने आं माने सावगारिखौ थारमाने एसेबां मोजाङै आखिनो रोङामोन आरो बिदिनो लोगोफोरखौ मोजां मोजां आखिनाय नुनानै आं माने माबोरै माने एसेबां मोजां आखिनो रोंबाय नोंसोर होनना सोंनायाव बिथांमोना बुंदों दे जोंहा कुबिरालियाव गंसे आर्ट स्कुल खुलिदों बे आर्ट स्कुलाव थाङोब्ला नोंबो रोंगोन होनना बुंदोंमोन आरो बे समाव आङो न'आव फैनानै जाहा मादारखौ आङो माने ओंखाम संबाय थादोंमोन आरो सानसे बिदिनो न'आव बेनिफ्राय बे ओंखाम संबाय थानाय समाव आं मादारखौ सोंदोंमोन मामा बिदि माने कुबिरालियावनो माबा आर्ट स्कुल दोङोनो आं आखिनो एसे गोसोमोन आं थांनो नामा होनना बुंदोंमोन आरो बेनिफ्राय मादारा थां होनबालाय थांनोबा होनना बुंबाय आरो थिग बेबायदिनो आंहा जागायजेनबाय बिदिनो कुबिरालियाव आङो बोसोरथाम सोलोंनायनि उनाव कालाइगावआव आर्ट स्कुल गंसेयाव माने आङो एडमिसन लाबाय बेयाव दादुल सलिहा आसामनि जोंहा अल अभार माने इण्डियाआवनो बिखौ बा इन्टारनेसनेलबो मिथियो दादुल सलिहा होननाय बिथाङा सासे फेमास आर्टिस्ट पेइन्टार बिथांखौ आं लोगो मोनबाय थारमाने बिथाङा बे कालाइगावआव फोरोंनो फैदोंमोन बै समाव 2000आव होमबानिया आं कालाइगावआव थांनानै आङो बेयाव एडमिसन लाबाय एडमिसन लानायाव सारा आंखौ जेथिया लोगो मोनबाय सारा आंखौ लोगो मोननानै बहुत गोजोननाय मोनदों माने सारा नोंनि माने सारा ओरैबायदि किसुमान खोथा बुंदोंमोन नोंनि सावगारिया एसेबां मोजां नों बहुत सिगां दावगोनो हागोन नोङो मोजां बे लामायावनो फराय होनना बुंबाय आरो सारा आंखौ बेबायदिनो सारनिफ्राय आं बिथोन लाबाय थायोमोन दाबो गुरु हिसाबै बिथांखौ आं मानियो बिथांनि थाखायनो आं दिनै थारमाने बे लाइनाव फैबाय आरो बिथाङा बायदि रोखोमनि आंखौ बिथोन होबाय मा खालामब्ला मा जागोन बेबायदिनो आङो माने बे लाइनाव फैनाय जाबाय आरो आं बे दादुल सारखौ लोगो मोननायनि उनावनो आं मिथिबाय जे बे सावगारि एरनाया मोनसे जोबोर गुवार आरो बेयो मोनसे समाजनि मोजां खामानिबो बेजों लोगोसे खायसे समाजखौबो जों फोसाबनो हायो आरो बेजों लोगोसे गावबो मोजाङै सासे एस्टाब्लिश बा मोजाङै सोलिनो हायो बेनिखायनो बे माबाखौ आं बे सावगारि एरनायखौ
बे समनिफ्रायनो आं थारमाने आं क्लास 8 आव फरायबाय थादोंमोन आरो जेथिया आं दादुल सलिया सारखौ लोगो मोनदोंमोन बे क्लास 8 आवनो आं सारखौ माने बिनि लिभिं स्टाइल बिनि माने गासैबो आर्ट खालामनायफोरखौ नुनानै बिथांखौ आं थारमाने जोबोर माने माबा जाबाय आरो जोबोर बिथाङा आंनि एक्चुअलि आइकन जाबाय आरो बिथांखौ आं फल' खालामबाय आरो बिनिफ्रायनो थिग बेबायदिनो आं उनाव आर्ट कलेजाव एडमिसन लाबाय बिदिनो बेनि उनाव मास्टार जोबनायनि उनाव आङो न'आव फैफिननायनि उनाव आंनि माने सावगारि एरनायनि बागै समाजखौ एसे आंनो गावनो मिथिहोनो लुबैबाय थिग बेबायदि मोनथिहोनाय लोगो लोगो थारमाने सासे सानै बिदि जोंनि कालाइगावनिनो बिथां तरुन आजाद डेकाखौबो बुंदोंमोन आं बिथांखौ बयबो मिथियो बेनिफ्राय बिथाङानो आंखौ कालाइगावआव फार्स्ट मोनसे आंखौ डक्टर भुपेन हाजरिकानि मुर्ति मोनसे बानायनो होदोंमोन आरो बिनि सिगाङाव सासे मानसिखौ बानायदोंमोन आं बेबो समाज सेबकखौनो बुंजायो जोंनि खावना बाग्लारि बिनि मुर्तिखौ फार्स्ट बानायदोंमोन नेक्स्ट आं डक्टर भुपेन हाजरिकानि मुर्तिखौ बानायदोंमोन कालाइगाव टाउनाव बिनिफ्रायनो जोंनि बे ओनसोलाव मोनथिनायनि उनाव लासै लासैनो आंखौ बिजनियाव थांबाय बिजनिनि उनाव आं बङाइगाव थांबाय बायदि रोखोमनि माने मुर्ति बानायबाय बिजनियाव मोनसे 15 फुटनि माने आं स्वामी बिवेकानन्दनिबो मोनसे मुर्ति बानायदों बेनिफ्राय आकु बङाइगाव रिफाइनारिनि आन्दाराव जोंहा सासे गेदेमा सुबुं बिथां नामखौ आं बावबाय बिथांनिबो माने आं बेयाव मोनसे फसंबाय बिदिनो बानायगासिनो दं दायो आरो बिथिंहाय सानजाथिबो बानायहैनाय होनना मिथिदों तेजपुरथिंबो आं बिथिं तेजपुराव बानायदों तेजपुराव बेयावबो सासे ससियेल वर्कार मानसि बिथां आं नामखौ बावबाय बिथांनि नामाबो माबा दास लिरदोंमोन आं प्रपार नेमखौ बावबाय बारु बिथिं तेजपुराव बानायदों ढेकियाजुलि साइडआवबो बानायदों बिथिं गुवाहाटियावबो दायो बानायगासिनो दं गुवाहाटियावबो दं वर्क प्लेस आंहा दायो न'आवबो बानायगासिनो दं दायो खामानि मावनाया सोलिगासिनो दङ खामानि मावनाया कन्टिनिउवासलि माने मोनसे मोननै सोलिगासिनो दं गाहायै दायो महर दानख'नाय खामानिखौ नोंथाङा मावबाय थादों सार आं दायो एक्चुअलि आंनि मेन माबाया जेथिया आं फार्स्टआव थारमाने जेथिया आर्ट खालामनो लाजेनना माने होमबानियाथ' स्काल्पचारनि बागै जेबो मिथिया मामोन स्काल्पचारा बेनिफ्राय आं सावगारि एरनायनि उनाव जेथिया आं आर्ट कलेजाव एडमिसन लाबाय बा आर्ट कलेजाव थांनायनि एसे सिगां मिथिबाय आरो डिपार्टमेन्टबो थायो होननानै बिनि आं बिनिफ्राय स्काल्पचार डिपार्टमेन्टआव आं एडमिसन माने फार्स्टआव जोंहा कमन माबा जायो प्रिपारेटरि क्लास थायो BFA फार्स्ट इयार सेकेन्ड इयाराव जोंहा नर्मेल माने गासिबो क्लास जायो बिनि उनावसो जोङो मेजर लानो गोनां जायो स्पेशलाइजेसन बेनिफ्राय आं स्काल्पचाराव स्पेशलाइजेसन लाबाय बिनि उनाव आङो थारमाने दायो मुसुखा बानायनाय एक्चुअलि माने मेनलि मुसुखा बानायबाय थायो आरो दायो बे मुसुखा बानायनाय खामानियावहाय नोंथाङा सरकारनि साख्रि लायालासेनो गोसो होबाय दा बेखौ बानायनानै एबा बे बिफानाव थांनानै नोंथाङा गावखौ आथिङाव गसंहोनो हादोंना हायाखै दायो आं बे बेलायाव आं गावखौनो थारमाने सार जोबोद आं गोजोननाय मोनदों आङो बे खामानिखौनो मावनानै सोलिगासिनो दं आरो भबिष्यतावबो सोलिबाय थागोन आं माने बिदि सानो आं बे लामाखौ लानानै आं जोबोद माने मोजां लामायाव फैदों होननानै मानोना बे लामाजों आङो बायदि रोखोमनि गियानि सुबुंफोरखौ लोगो मोनदों जायखौनोखि आं डाइरेक्ट मालाबाबो लोगो हमनो नाङा बिथाङा आंखौ नागिरबोयो बा कल खालामो बहुत जादों बेबायदि गेदेमा मानसिफोरा बिथांमोना आंनि फन नाम्बारखौ माहाबा लानानै माबा खालामो फन खालामो दा बे जोंनि बे आर्ट लाइना आं जथेस्थ' मोजां होनना बुंगोन दाथ' आरो मोजां बायदि रोखोमनि माने जोंनि आर्टनि थ्रुयैनो बायदि रोखोमनि माने डिजाइनिं कर्सफोरखौबो लानो हायो सिगां आं एसेबां मिथियामोन दा माने एसे लानायनि उनाव फरायनायनि उनाव मोजाङै मोनथिबाय जेनेबा NID दङ नेसनेल NID नेसनेल इन्सटिटिउट अफ डिजाइन बेयाव बायदि रोखोमनि डिजाइननि कर्स दङ बेयाव थांनो हायो बेबायदि आरो सार जों नुनो मोनदों नैबे गोदान मुगायावहाय माने गोबाङानो सरकारि साख्रिनि उन गिदिङो आरो खारथिङो आरो नाथाय नोंथाङा बिदि खालामालासिनो बे लाइनाव फैनानै गावखौ फसंनो नाजाबाय बे बेलायाव नोंथांखौ सोरबा थुलुंगा होदोंमोन नामा आंखौ बे बेलायाव थिग थुलुंगा होनायाथ' आं थुलुंगा मोनदों आं दादुल सारनिफ्राय जथेस्थ' थुलुंगा मोनदों आं बिथांखौ नुनाय बिथाङाबो साख्रि मावाखैमोन माने दासिम गैया साख्रि मावाखै बेबायदि खामानि मावनानै सोलिबाय थादोंमोन आं थिग बेबायदिनो बिथांखौ नुनानै बिथाङाथ' आंनि आइकनमोन बेखौ नुनानै आंबो थारमाने बिथांखौ फल' खालामबाय बा दायो बेबायदिनो थारमाने आं मावगासिनो दं
आरो बयबो हागोन दानि मुगायाव सोलिनो थाखाय धैर्य नांगोन आरो नोंहा जुदि माबा मोनसे स्किल दोङोबा बे स्किलखौ डेभेलप खालामनाया खुब दरकार आरो दानि जुगाव गाव माने एसे फेमास जानो बा मानसिखौ मिन्थिहोनो एसेबां असुबिदाबो नङा बायदिसिना माने आपना ससियेल मिडियाफोराव हगारनो हायो बेबायदिनो बारा सम नाङा आरो मोनथिजानो आरो मोजां खामानि मावब्ला मानसिया ओरैनो होसोबोगोन बा नागिरबोगोन मोजां खामानि मावनायानो बयनिख्रुइ गुरुत्वपूर्ण होनना आं बुंनो हायो आरो दायो नुनो मोनदों दायो जोंनि उनावहाय सासे आइजोनि मुसुखाखौ नोंथाङा बानायबाय थादों बेखौ बानायनायावहाय बेसेबां सान लागोन बेखौ सार आं टाइम होनायनि सायाव बेखौ मिनिमाम 15 डेजआव बे माने क्लेनि खामानिया जितु अरिजिनेल खामानिया 15 डेज टु 20 डेजनि गेजेराव ओंखारजोबगोन बिनि उनाव जोङो डाइस बानायनाय बेनिफ्राय आको कास्टिं खालामनायाव जुदि ब्रन्जाव बानायोबा बेखौ मास मोननैसो लागोन जुदि फाइबार कास्टिं बा सिमेन्टआव बानायोबा बेखौ 1.5 माससो लागोन बा 1 मासनि गेजेराव ओंखारजोबगोन आरो सार बिनि अनगायैबो दा जोंनि बर' गेदेमा सुबुंफोरनिबो मुसुखाखौ बानायदों नामा जोंनि ओनसोलनि खायसे जायफोर ससियेल वर्कार दङ बिथांमोननि आं मुसुखाफोरखौ आं दादों खिन्थु आं दासिम आंहा गोसो दं माने उपेन्द्र ब्रह्मनि बिथांनि मुसुखाखौ बानायनो मोनोब्ला आं जोबोद गोजोननाय मोनगोन आं दासिम बानायनो मोनाखै खिन्थु आं आसा खालामो मालाबा निस्सय मोनगोन आं आरो मोजाङै बानायगोन आं आसा खालामो आरो गावखौनो दायो जोंबो बर' साथिदों बेबायदि एसेबां गेदेमा सुबुंफोरनि भुपेन हाजरिकानि हमना ला जुबिन गार्गनि आरो गुबुन गुबुननि मुसुखा नोंथाङा बानायहोबाय दा थिग बिदिनो बर'निबो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि कालिचरन ब्रह्मनि हमना ला बिदि मुसुखाफोरखौ बानायनो मोन्थों जों बेखौ हास्थायदों गोजोननाय थाबाय दा सार बे बेलायावहाय मोनसे गुबुन आयदानि बाथ्रा सोंनो लुबैदों दा बेबायदि बानायनो थांनायाव गोबांहाय साख्रि गैयालासेनो नोंथाङा न'आवनो थानानै मावनाय बायदियै एसे रां रुफानि मदद गोनां जायो बे बेलायाव सरकारनिफ्राय माबाफोर मोनदों नामा आं दासिम सरकारनिफ्राय जेबो बेबायदि अबदान बा सहजुग बिदि मोनाखै एबा आं नायगिराखैबो आरो थिग बेबायदिनो आं एक्चुअलि खामानि मावनानैनो जा एसे मोनो बेजोंनो आं सोलिगासिनो दं दायो जोङो नुनो मोनदों माने माबाया जाय खामानि मावनानै जाग्रा बिथांमोना दानि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया आरो लोगोसे बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो 2 लाख रां माने मावना जाग्रा मानसिफोरनो होनो थाखाय आवगायदों आरो बे बेलायाव नोंथाङा मिथियो ना मिथिया आं बे बेलाखौ एसे खोनादों खोनानायालाय खिन्थु आं दासिम बेबायदि जे मोनगोन बा होगोन आं बेखौ जेबो मोनथियाखै आरो आं माने आं माबाबो खालामाखै कन्टेक्ट एबा बेबायदिबो खालामाखै आरो जोंनो मोनथिब्ला आं नायनोसै आरो जेनेबा बिथांमोना जुदि सोरबा फैनानै आवगायबोनानै जुदि आंखौ बुङोब्ला आं निस्सय आं गोजोननाय मोनगोन नोंथांजों लोगोसे न'खरखौ दैदेननायावहाय आरो माबाफोर उसुबिदा जादों नामा न'खर सामलायनायावथ' उसुबिदा सुबिदा गासिबो थायो बे गासैबो माने हेन्डेल एबा मेनेज खालामगासिनो दं बा जागासिनो दं इसोरनि अननायाव इसोर दोङो जेला इसोरनि सायावनो बिथांखौ फोथायनानै सोलिगासिनो दं आरो सार दा बे मुसुखा दानाय खामानिखौ नोंथाङा न'हैल' थायालासेनो एसे गुवार लामायाव लांनो थाखाय माबा मिजिं खालामदों नामा आंहा एसे गोसो दङ सार गुवाहाटीयाव मोनसे स्टुडिअ खुलिनाय थारमाने मोजाङै आरो माने फर्मेलि मोजां माने मानसिफोरा फैनानै नायनो हानाय बा बेयावनो मोननाय श'रुम टाइपनि दा जुदि हायो आं बेयाव एसे सानबाय थादों आरो सार जुदि हायो ओरैनो खामानि मावनोसो जायगा दङ खिन्थु श'रुम हिसाबै गैया आंहा बेबायदि लामा खाथियाव बा महाबा मानसिफोरा फैनानै थाब मोननाय बेबायदि जेबो माबा गैया आरो सोरबा नांगौबा डाइरेक्ट कन्टेक्ट खालामो आंखौ बिदिनो खामानिया सोलिबाय थादों आरो बेबायदिनो मोनसे मोननै खामानि सोलिगासिनो दं उथिबोनाय लाइमोनफोरखौ एबा महरगिरिफोरखौ नोंथाङा मा थुलुंगा होगोन जोंनि बे लामाया जोबोद गुवार आरो सोरबाफोर जुदि बेबायदि फरायगासिनो दं आं बायदि रोखोमनि जोंनि जुनियर बा आंनि बिथोनजोंबो सानैसो बिदि गथ' फरायबोनानै पास खालामबोबाय बिथांमोनाबो डाइरेक्ट एस्टाब्लिश जायाखैबो बुंजायाबा जादोंबो बुंजायाबा बेबायदि खामानि मावगासिनो दं बिथांमोनाबो सोलिगासिनो दं आरो गोसो गोरबोयै जुदि जिखुनु खामानि मावोब्ला बिथाङा सानसे नङा सानसे एस्टाब्लिश जागोन आरो मोजाङै सोलिनो हागोन बे लामाया ओरैबायदि नङा जे जुदिसो जोङो गोसो होनानै मोजाङै मावाब्ला हयथ' जों मालाबा हयथ' महाबा
प्रब्लेमबो जानो हागौ बा गाख्लेंनोबो हागौ आरो बेखौनो गोसो गोरबोजों होनानै मावबाय थायोब्ला आरो इसोरा निस्सय नायगोन जोंखौ बा बयखौबो नायगोन। नोंथांनि बे लामा आवगायनाया आवगायलांथों जों बेखौ भरसा खालामबाय आरो गोजोननाय थाबाय इसोरनियाव सार। आर'ज खालामबाय जाहाथे नोंथाङा जाय लामाखौ लादों जाय खामानिखौ मावनो लादों बे खामानिखौ मावनानै देरहासार जाथों आं बेखौ हास्थायबाय। खुलुमबाय बड' 20 लाइफ 24 सिम खुलुमनाय थाबाय गोजोननाय थाबाय। नोंथांमोना नुनो मोनबाय दायो आंजों दङमोन जाय महरगिरि बिथाङा मोनसे गावनि मिजिंखौ जोंनो फोरमायदों जुदिसे दानि सरकार एबा सोरबा गोसो गुदुं सुबुङा बिथांनो जुदिसे रां अनसुंथाइ होयोब्ला बिथाङा एसे स्टुडिअ खुलिनाय एबा मोनसे गिदिर दुखान खुलिनायनि मिजिं थिदों। बेनिखायनो दानि सरकार एबा खुंथायखौ बिथांनि सायाव नोजोर होनो थाखाय जोङो खावलायबाय। उदालगुरिनिफ्राय आं उपेन दैमारि बड' लाइफ 24।